बाजाराव थांलायनोसै गाइस सेन्देल लादो सुथाबनाय हाय लोगोफोर आंनि चेनेलाव फिन गासिखौबो बरायग्रोनाय जाबाय ओमफ्राय जों दा बाजाराव थांदोंमोन आरोना ओरैनो ससे क्लिप लाबाय आङो गामियाव हाबाबो फिसा दंमोन बेयावबो थांदोंमोन बेखौबो ओरैनो ससे लादोंमोन आं बेखौबो दा बाजार दहाय बाजार खालामनायाव प्र नामा मना गिदिर लानानै फैजोबो बिबार नुबाथाय हायबोल' जों बहा थांनो नागिरदों हाबायाव गामियाव नङा हाबायाव गामियाव हाबा नङा नामा गामिनि हाबा नङा नामा जोंबो नंगौ दा होमबाबो हाबासो मा बेदर जागोन नोङो आङो ना नासो ना अमासे दाउबो जाया दाउ जायो आं दाउजों नाल' जागोन आं अमा जाया आं दाउ जागोन दाउ दंबा दाउ जागोन फ्लावारला हानजा दं जुबुलि दं फ्लावारानो वाव it's so beautiful ना पिंक नोंनि ड्रेसा सेम ना नोंनियालाय आंना orange white and green red orange ani red too आंनि दखनायासो orange थांसै नायनाय जाबाय खोनाथ' थांसै माने बेवहाय दा गामिनि लाइब्रेरिनि जेनेबा बाथौ थानसालियाव बेवहाय लाबोग्रोदोंमोन आरोना हौवा गोदान हिन्जाव गोदानखौ ओमफ्राय बेखौ ससे लानायमोन हाबा दानथ'वाखै दा न'आवसो दानायगोन हाबाखौ बेवहाय ओरैनो एसे रायसननांगौ खिनिखौ रायसननो फैदोंमोन आरोना ओमफ्राय बेखौनो ससे लानायखौ होफादेरबाय आङो थांसिगोन थांसिगोन ये देखो मैं करना बुरियान तो करना ना मैं सुरता ओइ खलांखौ नाय नोंसोर खारलांना खोजि थांनो खारलाङा दिनैसो लोगो मोनजोबदो गासिखौबो आनै बिब' इखिजा बिब' जायो उनखिजा बुरिफोर आइमोन आदै आयं आनै सब गिदिं होलाबाय आं उलुलुलुलु सासे माबा सिरि-सिरिथार मिथिया नांगौ ना गासिनो बुंबासो होनायसोरो ओइसोसो थानांगौमोन जोङो
Kamran-gasni. Malah exam gitu. Exam 19 Jadi menjadi sini. New Year kebau. Pasti berenang. Ini yang mau Castelo. para gedung.